खुलुमबाय रायजोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों। दा आं दङ बर्तमान आंनि आंगो गामि 2 नं मणिपुर। बे जोंनि 2 नं मणिपुरा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुगनि मिंमां हालामनि गेजेर बिखायावनो दं। हाजोनि आफां हायेनाव बे जोंनि 2 नं मणिपुर गामिया। स' 2 नं मणिपुर गामिया आंनि आंगो गामि। 55 न'खरजों दाजानाय मोनसे गामि। स' दिनै माइ गायगोन। स' माइ गायनाय सिगाङाव देखायलांनो सानबाय। नै ट्रेक्टरजों खोथियाखौ लांनो नागिरबाय। हाया गोजानथार रायजोफोर सिम। स' बेखायनो ट्रेक्टरजों हाखौ एसे रोगानाय जाबाय आरोखि। जिहेतु गोजानथार जायो नालाय बेखायनो नै बेखिनियानो रायजोफोर। हाया मोनजोब्बाय नै। मानसिफ्रा बैयावबो दं हासिर मोनसे दं बेखौ गायहैग्रोनो नागिरदों आरोखि। बेखौ दा दसे उनाव गायफैगोन बियो। बेखिनियानो नै गायहांबाय नै। नै नेहाथारि बाबुआ जोंना बिथाङा जोंनि गामिनि नेहाथारि। दिनै गायनाय फुनाय दिन। स' बिथाङा रायजोफोरनो मा जाहोसिगोन दा रायजोफोरनो खोन्थालांबाय थागोन आङो। गोबां आइटेम दंनो। स' बिथांनि दैदेननायाव दा नुसिगोन आरो रायजोफ्रा। नै मानसिफ्रा आलि खोदों। बेखिनियानो रायजोफोर। बोराय सेंग्रा गासैबो ज' फैदों। स' फैजोबाखै रायजोफ्रा माखासे सोरबा सोरबा फैगासिनो दं। समबो जायाखै नालाय। स' बेखिनियानो आरो रायजोफोर। खोथिया राननानै मेंगुलायबाय रायजोफोर। नै खोथिया रानगासिनो बयबो। स' गायनाया गायबोगासिनो, राननाया रानबोगासिनो। नै ओरैजायबो रानगासिनो। स' खोथिया रानै एसे मेंगुलायबाय। हाब्रु ना बिराद मेङो। मेंदोना आदा? दा बुंसै बिराद हाथा हाब्रु ना। जोंनि जायगानि हाया बिराद जोंना माने गुबै हामा होनना बुङो बिदिखौ। सिथाबलायो। दिनै अखा हानायखायसो नङाबाथ' ओरैबायदि आथा जाबावो रायलायजाया माने। रायलायजाया ओरैबायदि आथा। माइयाबो जायो जोंना इयाव। माइयाबो जायोना। रानगासिनो गायजेनबोगासिनो। दा नोंथांमोननो आं फारसेनिफ्राय जुम खालामना खोन्थागोन सोर सोर गायदों। दा बेखिनियानो गायगासिनो। नायलांबाय थादो रायजोफ्रा। जोंनि गामिनि 2 नं मणिपुर गामिनि माइ गायनाय नायलांबाय थादो रायजोफोर। बावहाय माखासे गायगासिनो फुख्रि जिङाव। हासिगोनानो रायजोफोर। माखासे जिरायगासिनो। नायलांबाय थादो। माखासे दङ नै। फिसाला हाखु दाखु लिंबाय थाबायना बेयावनो गायगासिनो नै रायजोफोर। नायलांबाय थादो जोंनि गामिनि माइ गायनाय। साहा लोंनो नागिरदों नै दा। सिंग्रा लाबोदों सेक्रेटारियानि जोंना सारा होदों। बयबो नै फुख्रियाव आथिं आखाइ सुदों। दैगासिनो रायजोफ्रा नै। मैसे खादोंलै। दायो बर्थमान
सिंग्रा रानदों Yo tata muda. Di gusto jagon. Yo tata muda langsung. Dah थाब लों दे Bi habak mun labra. खावसे फैग्रोबाय लोंनो Figada salah figada. खावसे लोंनो फैग्रोबाय ओमफ्राय खावसे गायगासिनो दं Godan menjadeng. Rajibra. Hai bani singra le. गोथावना सिंग्रा जानो गोथावना Oi, kusman बेखिनियानो रानगासिनो नै सिंग्राजों साहा लोंदों दायो बर्थमान बयबो नै ज' हाब्रुना ओंखायनो मानसिफ्रा फख्रि आलियाव जिरायदों फख्रि आलियाव लाइन जिरायनानै बिसोरो सिंग्राजों साहा लोंगासिनो बयबो खावसे गय खावदों सिंग्राया गोथाव ना आदा समब्रा गोथाव ना दे लाइन बयबो गोथाव जादों ना दे दा बे समाव एसे ब्रेक लानाय सम माइ गायनानै एसे रेस्ट लादों आइजोफोरा खावसे फैग्रोबाय खावसे गायगासिनो नै सिंग्रा रानदों खावसे रानदों बयबो नै साहा लोंनाय बे समाव मानसिफोरनि बयबो दंजोबो लाइन बयबो बेखिनियानो आं देखायलांबाय थागोन रायजोफोरनो जोंनि 2 नं मणिपुर गामिनि रायजोफोरनि गायनाय फुनाय आसार खान्थि नोंथांमोना नुलांबाय थागोन स' बेखिनियानो नायलांबाय थाबानो जाबाय नै फख्रि आलिनिफ्राय बिदि नुहुरो रायजोफोरखौ ज'नो बिसोरो जों साहा आरो सिंग्रा खांबाय दै ओमफ्राय जों दा बर्थमान थाबायनानै आइयाव मोनसे ग्रुप दं बिसोरो गायगासिनो स' बिसोरो जोङो साहा सिंग्रा लांनो आवगायलांगासिनो दं हाब्रु गेजेर नायलांबाय थादो फैद' साहा लोंफैद' गायगासिनो नै देखायनो सानबाय आं नोंसोरनो माइ गायनायखौ दोनथ'दो साहाया गुसु जागोन नैबे जाहैबाय थबल मोनसे गायगासिनो आं दहाय बुंदोंमोन दे रायजोनि हाया सिट मोननै होननानै दहायनि आइजोफोरा ओइ सिट मोनसे गायदोंमोन नैबे जाहैबाय जोंनि सिट मोनसे गायनाय हाया मथा मथि 2 नं मणिपुर गामिया 12 बिगासो दं माइ गायजानाया स' रायजोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय नैबे माइ गायनाय बयबो ज'यै माइखौ गायदों नै नायलांबाय थादो साहा लोंनो बे समाव बयखौबो लेंहरबाय बोथोरा अखा हां जोमै दाखिफबदों ओरैहाय गायखांबाय खावसे ओइ दैमानिफ्राय गायै एसे मोनबाय गायगासिनो नै दे दोनथ'दो साहा लोंहैनो हासिगोन बेखिनियानो नैबे थबल मोनसेयाबो लोंबाय सिंग्राजों साहा बेयाव थबल मोनसेया गायबाय दे खिन्थु नै गायहांबाय नै थबल मोनसे नै माखासे फख्रियाव जिरायगासिनो दायो नै जिरायगासिनो माखासे इयाव जिरायदों आलियाव माखासे नै गसंना लोंगासिनो दं सिंग्राया गुदुंथ' गोथाव मोनदों रायजोफ्रा बेखिनियानो
देखायलांबाय थागोन आं रायजोफोरनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आदा दिनैथ' माइ गायबाय खोनानो मोन्दों बेवहाय गोबां न'खरनिफ्रायनो सानै एबसेन्ट जायाखै होनना खोनानो मोन्दों नोंनि आन्दासाव टटेल बे माइ दुब्लियाव आइजोफोरखौ लाफानानै हौवाफोरजों टटेल मानसि साबैसे जादों ओरैनोथ' जोंनि गामिया दा बेहाय 50 घर दं दा बेवहाय जोङो सानै खरै फैबा जोंना बेयाव माबा जागोन दा 50 ना 52 50 घराव दा 50 घराव नोङो होमबा बेखौ जों सानै खरै हिसाब खालामोबा 104 जन मानसि जाहैगोन दा ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा मोनसे खोथा जों बेखौ बुंखांनांगोन दा जोंनि गामियाव न'खरा एसे उसुबिदायाव गोलैदों जायनि थाखाय बिस्रा माने न'खराव बेफोरबायदि गिदिर मोनसे समस्या जानायनि थाखाय माने आफादगिरि नेहाथारि बिथांमोना बुंखाना लादोंनो माने जेनेबा खावलायखादों माने मोनफैनो हानाय नङा होननानै बे रायजोनि जोंनि गिदिर हाबाफारि बे खामानियाव जोङो समाय बायदि जों ओंखारनो हानाय नङा बा जोङो बे खामानियाल' ओरैनो 2 बा 3 बिसोर फैयाखै आरो ओमफ्राय बाखिफोर गतिखेनि फैजोबदों ओरैनो न'खराव 2 बयबो फैदों आरो फैदों मोजां जादों गायगासिनो गायनाया ओमफ्राय माखासे बिदिनो आरो रायजोनि गायनाय नालाय माखासे जिरायदों सोरबा साहा लोंदों सोरबा गय जादों सोरबा गायग्रोबाय उन्दै हिन्जावसाफोरा ओमफ्राय ओइ सिट मोनसेथिंबो 35 जनसो आइजोफोरा ओरै गायगासिनो नायलांबाय थादो रायजोफोर आं देखायलांबाय थागोन दादि जोंनि 2 नं मणिपुर गामियाव टटेल खै बिगासो हा दंबायदि जों गामियाव टटेल गायजानाय आरो गायजायैखौ लाफानानै गोथै बारिखौ लानानै 2 नं मणिपुर गामिनि नामाव 2 नं मणिपुर गामिनि नामाव बेहाय 12 बिगा हजोंहाय 4 बिगा बेनिफ्राय नैबे सेंग्राफोरनिया गासै बे 3 बिगा बेखिनियानो दङ मथा मथि 15-16 17-18 जागोन आरो ना 18 बिगासो जागोन मोजां माखासे गोथैसालिबो थाबायना मन्दिर थाबाय खावसे गायजायो बेहायबो थिखा होनाय जायो खावसे माने गोथै गारनो थाखाय दोननाय बे गायजानाय हाया जोंनि गामिनि नामावनो दंना दा बर्तमान गायजानाय हाया अफिसियेलि बर्तमान गैया बेबायदि माने रायजोनि मुङाव खालामना लानाय जायाखै माने प्रसेसआव एसे गोलाव जायो नालाय लासै खालामनांगोन आरो होमबा मावबाय थानो नागिरदों खिन्थु बे हाया जों जोनोमनि सिगांनिफ्रायनो दंखायो आरो रायजो नामाव ना बेयो बुंनो थाङोबा हादान सिफायजेननायनिफ्रायनो दङ दा बेखौ जोंनि आइ आफामोनानो समाजनि थाखाय नांगौ होननानै आवग्रिना दोननाय दे गोजोननाय थाबाय बेनिफ्राय जोंनि रायजोनि संसार जानायाव माखासे खरस थायो नालाय बेफोरखौ बे हानिफ्रायनो आबाद मावनानै जितु बोसोरि खरसफोर बेफोरखौ दिहुननाय जायो आरो जोंनि सान्दा आफादफोरनो बायदि आफादफोरनो बेनिफ्रायनो हरनाय जायो जेरै आबसुनो साहित्य सभानो इउबिपिअनो आबोबनो धोरोम आफादनो नङा होमबा बायदि रोखोम सान्दाफ्राव गायनाय फुनायनिफ्राय जि फैयो बेजोंनो एसे एनै हरनानै ओमफ्राय रायजोखौ बेजों सालायो आरो नङा होमबा दे ठीक আছে दे जोंनि गामिनि मन्दिर बियो मन्दिर जिरायगांग्ला जायगा बै मन्दिर ओरैहाय स्टर रुम फख्रि गायग्रा नै बेवहाय संनाय खावनाय हाबाफारि सोलिगासिनो माइ गायग्राफोरनो लोंग्राजों एसे भाजि बानदों बिसोरो बुदमा भाजि गोथाव ना बुदमाया गोथाव ना एवदों ना एवदों देग्लाय थांनाय बोसोरनिख्रुइबो मोजांसिन जादों एवनाया गोथावसिन जादों ना थांनाय बोसोराव एसे मटर होदेरदोंमोन नालाय एसे सोरबा गोरा सोरबा गुरै जादों आरो देग्लाय साबसिन जादों ना खोथियाफोराबो आरो मोजां जाथारदों देग्लाय गायग्रा मावग्राफोरनो एसे लोंनायजों लोगोसे नै भाजि मोनसे बानायगासिनो दं मन्दिर बियो गामिनि मन्दिर ओरै फिल्टार जोंनि गामिनि बे मन्दिर बेखिनियानो
गायगासिनो दं रायजोफोर गायै गायै फ्राय जोबथारबाय नै बिनिफ्राय बोरै गायलांगासिनो दं आरो बैनि थबल मोनसेयाबो गायबोगासिनो दं गायै गायै फ्राय जोबनाय लामायावसै नायलांबाय थादो जोब्बायानो हमना ला आरो बारा गोबाव गैलिया बारा गोबाव लानाय नंलिया एसेल'थारसै बिनि उनावहाय जों जानाय लोंनाय हाबाफारि लादों रायजोफोरनो नायलांबाय थाबानो जाबाय मथा मथि दिनै जों 12 बिगा माइ गायनाय जाबाय ओइ दैमा नुहुरनाय बे दैमा बारनानैबो दं हाया जोबथारबाय आरो गायनाया मथा मथि जोबनायनि लामायाव फैथारबाय गायनाया फ्राय जोब्बाय जोबनाय लामायाव फैबाय नै आदानि सिमाजों रायजोनि हाया सिमासे आदानि माइखौ फ्राय गायनायानो जाबाय आदा ट्रेक्टर हालेवना फबनाय गाग्लिनाय मानसि बेनिखायनो माइखौ बोखांबाय दं दे उफाय गैया थाबायनानै मानसिफ्रा गायलांनाय बै थाबायना थांनायाव गालांनाय जादों माइखौ बेखिनियानो नै रायजोफोर नायलांबाय थादो जोंनि गामिनि माइ गायनाय नायदो नै गायनाया फ्राय जोबथारबाय गायै गायै जोबनायनि लामायाव फैथारबाय मथा मथि जोब्बायानो आरो हमना ला गामिनि दैदेनगिरिफ्रा खोथियाफोरा मिलाय होगासिनो दं मिलाय होगासिनो दं जोब्बाय आरो हमना ला आरो गायगासिनो नै रायजोफोर जोब्बाय आरो गेजेर गेजेर गायसनफिनदों अबावबा फारियाव थालांनायफोरखौहाय बेनो जाहैबाय जोंनि 2 नं मानेफोर गामिनि माइ गायनायनि नुथाय नैबे फख्रि ओमफ्राय नैबे जाहैबाय मन्दिर फख्रियाव ना दं फख्रिया एसे गिदिर स' नोंथांमोन आङो फारसेनिफ्राय खोन्थालांनो सानबाय जोंनि फख्रियाव बेसेबां ना गिदिर दं आरो माबायदि ना दं दैया थायोना थाया मेसेङाव बिथांनावसो आं सोंना लानो नागिरबाय बिथाङा जोंनि गामिनि लाइमोन आफादनि आफादगिरि स' फख्रिया हयथ' बिथांनि दैदेननायाव दं होनना बुंजायो स' बुंनो हालाय आदा मा ना दं मा रोखोमनि ना दं बेसे गिदिर दं दाथ' बे फख्रियाव ओरैनो फख्रिया बारा गिदिर नङा अब्लाबो नाखौ जोङो फ्राय गोबां रोखोमनि हगारदों ओमफ्राय बुरजायैनो हगारदों आरो गिदिर नङा अब्लाबो जोङो माखासे जोंनि किसु आबदालनि दारै जोंना नाया देरदों किसुमान नाया दासिम जोंनियाव बे फख्रियाव सेरसे दं आधा केजि दं ओमफ्राय गोबां रोखोमनि ना दं आरो जेरै जेब्ला ग्रास काप रौ मेरगा रौ बाहु ओमफ्राय ओरैजाय बिदिनो कमल काट बा रौ मेरगा दा नानि किसु नामफोरखौ जों मिथिबा जिखुनु फ्राय माने फख्रियाव जि ना हगारो जाय नाखौ जों फख्रियाव जों फियो बेफोर नाया फ्राय जोंना दंखांजोबो आरो ना दे गोजोननाय थाबाय ना गिदिर दंनो जोंनि गामिनि फख्रियाव स' बेनो जोंनि 2 नं मानेफोर गामिनि फख्रि बै मन्दिर गायखांबाय गायखांना बयबो लाइन फैजोब्बाय नै लाइन बयबो फैजोब्बाय फैजोब्बाय गायखांना लाइन बयबो फैजोब्बाय गायखांजोब्बाय आरोखि माने खनाथिं फैगासिनो दं मानसिफोरा लाइन गायखांजोब्बाय आरोखि माने गायखांना बयबो फैबाय नै बेखिनियानो गायखांना फैबाय गासिबो मानसिफोरनि फैजोब्बाय दानिया
लोंनाय जानाय हाबाफारि एसे दंसै बिनिफ्राय दिनै गायनाय हाबाफारि जोब्बाय आरो माखासे जमा जाना दंखायो अलरेडि नै बयबो जमा जाना दं मन्दिराव गायनाया जोबब्ला ज' लोंनो होननानै बेबायदिनो दं नै बेबो खदाल गोबाव बायनामोन ना आदा गैया मोनासै आं मैया ओइ तेरिगा रायजोनि माइ गायनायाव खदाल गोबाव जानो ओइ गामिनि बरालि बिथाङा गामिनि आफादगिरि नेहाथारि जिरायगासिनो दं लोंनाय जानाय मोनसे हाबाफारि खालामनो नागिरदों नै बयबो जिरायगासिनो दं बयबो माइखौ गायखांबाय माइ गायखांनानै दिनै बयबो जिरायनानै एसे जाग्लांदों आरोखि गायखांना बयबो लाइन लाइन फैबाय नै गायखांजोब्बाय बयबो गायखांनानै बयबो जिरायना एसे लोंलांदों जाग्लांदों रायजोफोर लोंनानै जालांनाय ओमफ्राय दाना न'आव थांसै बयबो बेखिनियानो मोजां मोनदों आफा नोंखौ मोजां मोनदों बिथाङा जोंनि गामिनि सासे नायल' जाग्रा सांसांगुवारि सांसांगुवारि बिथाङा मेथाइ खै गारि दं होनदों मेथाइआ 90 गारि मेथाइ दं होनना बुंदों आरो मोनफ्रोमबो गारियावनो गारि मेथाइआ फुल ना मेथाइआ फुल दं बेनाव फुल गारि बयबो जिरायना जाबाय लोंबाय बेनोसै रायजोफोर भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आं भिडिअ'खौ जोंनि गामिनि नुथाय आरो बे गोजोन्थों।